हिन्जाव गोदाननि हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। नै जोंहा दिनैहाय लोगोनि हाबा दङ आरो लोगोखौ माने दिनैहाय लांसिगोन। ओमफ्राय मन्दिरावसो हाबा होगोन आरो ओमफ्राय जों दायो रेडि जाजोब्बाय थांनो थाखाय। लोगोखौ हरावहाय मेहेन्दिबो आखिदोंमोन। जोंथ' रोङा नालाय, बिसोर गामिनि न' खाथिनिनो सासे आगैया बेनि मेहेन्दिखौ आखिनानै होदोंमोन आरो जा समायना जाखादों। हिन्जाव गोदानानो जेबो देलायखाया, माने बिराद सिम्पोल आरोना, लिपस्टिकल' फोनो आरोना, दाबो नै जेबो फोनबावाखै। जोंसो फोननानै होबाय, नै दासो एसे ओरैनो देलाय होबाय आरो हाबानि मुङाव, मेहेन्दिनि मुङाव। बाथौसालियाव जिरायफैबाय आरोना दायो, हाबा होनो नागिरबाय। नै बिसोरना हौवानिया सोरजिगिरि दोहोरोम ना मानो, बाथौआनो आरोना। ओमफ्राय नै दायो हाबा होगासिनो।
semana